दिनैहाय बे अमृतपुर ब्रह्म सेबाश्रम बिनि गासै कमिटिया जोंनि गोदानै देरहानाय MLA बिसेसकरि आं गसाइगावनिफ्राय देरहानाय सभाराम बसुमतारी आरो बावखुंग्रिनिफ्राय देरहानाय रुपम चन्द्र राय, दतमानि देरहानाय जोंना रबिराम नार्जारी आरो बे क'क्राझार सोनाब फारसे गसाइगाव महकुमा सिङाव गोलैनाय बिटिसिनि साब्रै MCD खौ लिंनानै मोनसे कमिटिनिफ्राय बे सेबाश्रमनि कमिटि काम स्कुलनि कमिटिनिफ्राय फेलिसिटेसन होनायखौ आं गोसो गोरबोजों बरायदों। आरो बिथांमोननि जे बे सेबाश्रमनि जौगानायनि थाखाय जेनाखि मदद जोंनि MLA फोरनिफ्राय लुबैदों, बे मददखौ मा लाइनजों जोङो सरखारि पक्षनिफ्राय फैनानै बे आश्रमखौ मोनसे मोजां थावनि जोङो जेरै नामै गुनै आश्रम बयबो फैनानै गोसो मोजां मोनलायनाय थावनि, जाहाथे जोङो गोसो बोनो हानाय मोनसे थावनि। आरो बेनि सोरगिदिं जेनाखि माखासे प्रब्लेमफोर, जेरै हानि प्रब्लेमखौ बिथाङा बुंदों, रखना बेखन होनांगौबा बेखौ बेंखननांगौबा बाउन्डारि वालफोरनि खोथा बुंदों। बेफोरखौ मावलांनो थाखाय जोङो साथाम MLA आरो लकेलनि MCLA दं, बेखौ जोङो नाजालांगोन। आरो गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बे आश्रमा जाहाथे बयजोंबो सारा आसामावनो मिथिजानाय जायो, बे थागिदाखौ जोङो बे कमिटिनि लुबैनाय बायदि मावलांनो थाखाय जोङो नाजागोन।